गोबाङानो सोंबाय दङ स्कुलनि खबरा मा जाखो गोबाङानो हयथ' साननानै दङ नोंथांमोना हरनाय रांखौ मोनदांथिया गावनि न'खौसो बानायबाय दङ स' लोगोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव नैबे मोनदांथिया क्लियारै होबावनोसै खामानिया जे जागायबाय दङ माने खामानिखौ जे मावबाय दङ बेखौ आं नोंथांमोननो देखायनोसै नैबे भिडिअनि गेजेरजों दा लोगोफोर दाखालि आङो अनलाइन फार्स्ट कार्ड लाबोखालि आं बेखौ ब्लक खालामनो हायासै हरनाया दा 5,000 आखायाव दंबावो एकाउन्टाव दंबावो आरो नै 10,000खौ दिहुनबाय दाखालि 15,000 हरखाबाय दा लोगोफोर आङो दिनै देखायगोन नैबे भिडिअनि गेजेरजों बे केस रांखौ आदैनो हैनाय नोंथांमोननि नोजोराव आङो देखायलांगोन ओमफ्राय आरो नोंथांमोना जायफोरा माने बे गथ'फोरनि मुङाव हरगोन होननानै सानबावनानै दोनदों बिथांमोना हरनो हागोन अके होमबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो लाइभ प्रुफ होलांबाय थागोन आरो आं होनदोंमोन जे फोरोंगिरिनो सारनोबो जेनेबा एसे होगोन होननानैहाय ओमफ्राय दा फोरोंगिरि सारनोबोथ' होखानांगोन बेनिखायनो आङो डेस्क बेन्चखौ एसे खमायनानै ओमफ्राय बाखिखौहाय बे सारनि आखायाव होगोन होननानै सानदों आरो बे 30,000खौल' नोंथांमोन हरनायखौ आङो बेनो होसिगोन ओमफ्राय बाखि 5,000खौ आंनिफ्राय होनायखौ बे सारनो होसिगोन आरोना मानो होनबा आङो खम बेस खालामबाय आदै मिस्ट्रिनिसिम जायखिजाया 30,000आव मेनेज खालामनोसै बाखि 5,000खौ आंनिफ्राय होनोसै होननानै आरो नोंथांमोनाबो जुदि बे फोरोंगिरि सारनो हरनो लुबैयो एकाउन्ट नाम्बाराव हरनो हागोन आं नोंथांमोना निश्चय होखादों एकाउन्ट नाम्बार आरो लोगोसे गुगल पे नाम्बार बेवहाय सोनानै हरनो हागोन होमबाना लोगोफोर स' फाइनेलि दिनै लोगोफोर नै जागायबाय दिनै मा स्टेप होनगोन दिनै थार्ड स्टेप नङा होमबा दिनै थार्ड स्टेप ओमफ्राय नैबेयावहाय दा आङो फैसा बख'बाय गथ'फोरनि थाखाय नोंथांमोना नायलांदो ओंखारलायबाय नै मोनदांथिया नैबे साइकेल बोराइजों आदै मिस्ट्रिनिसिम ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो नैबे साइकेल बोराइ सालायनायखौ नायलाङा आरोना ओमफ्राय जायखिजाया गोसोबाथाय आरोना नायलांबाय थादो ओमफ्राय मानो होनबा भिउआबो इम्परटेन्ट नालाय भिउ हाबबा नोंथांमोननि भिउ फैबासो आंनावबो थाइसे थाइनै रां जमा जागोन आंनावबो रां जमा जाबासो आङो जिनुखि गावनि गागिफोरनि थाखाय बा समाजनि थाखाय मावनो सानदों बेखौ जाफुंहोनो हागोन बेनिखायनो नोंथांमोना नायनो गोसो गैयाबाबो माने मबाइलखौ साइडआव दोननानै लगायना दोनबाय था लागे खोनानो बायबाय साइलेन्टआव दोन बिदि खालामबानो जाबाय आरोना होमबा ससे बेबायदि भिडिअखौ लानांगौ जायो आरोना बा नै लोगोफोर आं साइकेल गाजेननोसै बिराद खस्थ'जोंसो केमेरा लायो आरोना आङो अ मारा एकदम धुला जारलाथार हाइट गाखोबाय साला एबार होलांसै आरोना लोगोफोर नै साइकेल लाबाय बेगबो लाखाबाय ओमफ्राय सानै मानसिनो होनांगौ आरोना कार्डनोबो होनांगौ 5,000 आरो मिस्ट्रिनोबो होनांगौ 5,000 कार्ड लाबोग्राया बेलेग मावग्राया बेलेग ना ओंखायनो होमबा नायलांदो लोगोफोर आरोना लोगोफोर मिस्ट्रिनि न'आ ओरै साइडआव दङ ओरै साइडआव ओमफ्राय दंफां लाबोग्रानि न'आ ओरै साइडआव दङ दा आङो ओरै साइडआव थांग्रोगोन दंफां लाबोग्रानो हैग्रोगोन बेनि उनावहाय नैबेखैजा मा होनोमोनलाय मिस्ट्रिनो हैगोन दङ नैथिं दा आङो ओरै हैग्रोगोन बेनि उनाव ओरै थांफिनगोन आरोना ओमफ्राय नायलांदोल' मेंबाय आरोना नै मानसिया मोनफैगासिनो दङ बेनो हरनांगौ बेनो कार्ड लाबोग्रा आरोना ओमफ्राय देखायथ'ला दे दा लोगोफोर नैबेनो दा जोङो आदै मिस्ट्रिनिसिम मोनफैबाय ओमफ्राय दा आदै मिस्ट्रिनो जिखिनि नांगौ होन्दोंमोन बेखौ आङो होबाय दा खावसे दंबावो बेखौ नेक्स्टआव होसिगोन ओरैनो सानबैसे नांबावगोन बायदि आदै दा 10 दिनसो लागोन 10 दिनसो लाबावगोन आरोना कार्डआथ' मोनफैजोबाखै नालाय कार्डआ मोनफैजोबाखै नेनांगौ गोनां जागोन औ कार्डखौ नेबावनांसिगोन ओंखायसिगोन आरोना ओमफ्राय इयो बेन्चनि माबा डेस्कनि जाहैबाय आरोना इयो इयो बेन्चनि होमबा डेस्कनियाथ' मोनफैथ'वाखै ओमफ्राय इयो डेस्कनि आरो इयो आथिङा बेन्चनि आरो बाखि नुबाय नोंथांमोना निस्सय दा हयथ' किसुमाना आरो बेखौनो आरो ओरैनोसो सानलायगोन इयो रियेल आरोना होमबा नायलांदो आरोना